बिमा बेसेबां बुरजा जाखो थोसिगोन दा जा बुरजा खाबाय माथो नारेंखल फिथाइ थाखा तामिलाव होनो थेंगाय आरोना थेंगाय फिथाइ बर'निबा नारेंखल कक'नाट इंलिश नि होनो नामा जोगोनार गोजा आरोना जोगोनार फिथाइयानो थायनो रोङाखै एकदम फिथाइयानो थायनो रोङाखै आरोना थायालै बियो एथ' गिदिर जानानै थायखायाखैबा नै मोजां मोजांथार थ' गोबाव जाबाय मालाय बैनो थायगासिनो बेयाव दै होग्रा गैयाना हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बे यूट्यूब चैनलाव गिबियावनो आंनि गोसो गोरबोजों बरायना थाग्रोबाय नैबे जोगोनार माबा सजना बिलाइनि साहाराजों आरोना ओमफ्राय ओरैजाय जोङो मैगं खानो फैदों बिमाजों आंजों बिमाया आंना जोगोनार बिजौ खागासिनो नैबे सजना गोरलै बिलाइ खारै जानो लांफैबाय बारियाव दसे हाबफैलाबायबाय मालिकनियाव मालायनि आन्दाराव नालाय मोनजालाबायो बिराद मोजां आरोना खारै जानो बिराद मोजां मोनो आङो नै दावराया खेबख'जोबोब्रा जोगोनार फिथाइखौ बिदिनो बिदिनो दाउआ खेबख'जोबो दाउरा खेबख'जोबो बैयावबो थायबायमोन दा दाख्लै गिदिरलायलायबायमोन बियो ओमफ्राय दाउआनो खेबख'लाजोबो बिदिनो बिराद दाउरा दं आरोना पिकक नुबायलै पिकक बिराद दङ दाउरा दङ माने दाउराया माने जोगोनार फिथाइखौ थायस्लाबनो होआ माबाखायो खेबख्लाजोबो खेबख्लानानै जाजोबफ्रामाबो आदा दोनलायो आदा खिस्रानो आं जादों होनलायनाय खालामनानै दोनो माजों संगोन माजों संगोन जोगोनार बिजौ खाफैबाय जानांसिगौ आरो जों दा संनानै जानोसैलाय बेखौनो माथो उफाय मा खालामनोसो होनना सोङो बिसोरो तामिलफ्राथ' मा खालामनोनो जोगोनार बिजौखौ जायो होनो मा जागोन ग्रेभि भाजा नै बिदि सोंलाबायो गावस्रा जाया नै बिदिखौ फिथाइखौल' जायो नै बिदिनो सजना गोरलैखौबो जायो आरो बिसोरो सजना बिलाइखौ हा जोंना सोम्बाया मा मावदों नै सोम्बाना खेराया बान्देल दंमोन मोननै गानना फोजोबबाय मोनब्रैल'सै दा मबाइल दं मबाइल स्टेन्ड दङ मानि पास बेग फक्सन इउज खालामो आरो जों बेलाय मा बिलाय आइलेना होनो नामा बेखौ आइलेना 360 आदसा मोनथाम नोंसो मिथिगौ नै जियानो एकदम लुर सुर दुब खालामगासिनो अबस्था गैला माने जिया आइया जिया नै बेगा बेयाव बेगसे जि दङ बेयावबो बेगसे जाबाय आरो बेयाव सोबावबा जाबाव नाङि दंबावो आरो ना माखासे गारहरनांगौ सोथ'वाखै माहाथो गोदानानो बेयावसो दङ आरो नैबे बेग गोदान आरोमोन बेयाव मोननै दङ हाइड्रलिक बेग ट्रलि गोनां साखानि ओरैबो दं सिम्बाया ओइथिं हिटार दङ साराय दङ माखासे बासन पाथि दङ बा बेफोरखौ न'आव लांनो हायो मानसिया एथ' बुरजा बा सिम्बाया मा नांग्रा सिग्रां जिफोरखौलाय सोना फैदों नाङैखौ सोनांगौ नाङैखौ सोनाङा नांगौल'सो नाङि जियानो गैया इयाव नंगौ दोनो जि लाफालाखौबो सोलाबायो नोंसोरो मुल्य गोनांफोरनो मोजां होनजासो बे मोजांसो होमबालाय बेखौ गारसै जालाबालाय जाला आरो जालाबालाय गारसै सेनफ्रा मोजां जाला नै बेफोरो सिला जोब्बाय बेफोरखौ गानहोयो मानसि नै सिटिफेन गारहर
माबानांगौ गानहोग्लिलाबायनांगौब्रा बेफोराव सुनानै सोनांगौ सोखादो माने बेखौ गानग्लिहोदो आरो दंबावोबा गानग्लिनायखौ होदो बेलाय मा गस्लामोन बिबौ बायनाया बेफोरखौबो गानग्लिहोदो गारनांगौ बेफोरखौबो गानग्लिहोनांगौ गारनांगौ बेफोरखौ गानग्लिहोनांगौ बे बोराय बोरायखौ लाङो नामा सोर लांगोन बेफोरखौ नै है बेथ' जाखालानो टाइटसो जाखायोनो उदै देलदांदां उदै ब्रां ब्रां बेनिनो जायाखैबा माइनावलाय मा जानो माइनावा रानथेंथें गोजौ जागौमोनथ' आरो मोनसे मोननै बोरायरायखौनो लायोलै माथो बेयावनो गानथों गांब्रै दं गांसे गांनै गांथाम गांब्रै बेखौ गानगोन आरो बियो बेयाव गानथोंसै इयो ओमफ्राय पेनफ्राथ' नै अभाब गैयै पेन पेनानो पेन बेफोर गस्लाखौ गानग्लिहोजोब गारलांहोनांगौ नै पेनानो गस्लायानो बेफोरखौ गानग्लिहोजोबनांगौ नैबे पेनफ्रा गोदान गोजासो माखासे माथाखो पेना गोदाना बे मोनसेल'सो नामा पेना बे थो बेलाय गोजामसो माथो गोदानसो बोराय मडेल नुयो आरोना बेखौ गानहोलांनो हागोन थांनायाव पेन फिसाफ्राव हासुनायफ्राव खामानि बेफोरखौ गानग्लिहोलाबाय गानग्लिहो माखासे बेगाव सोनानै गालांनो हागोन ना बेफोर बे बेगाव सोनानै गालांनो हागोन ना बैयाव गालांहैनो हागोन देनां गानफैनो हागोन सोरथ' बजायगोन सोर लांगोन नांगौ उनाव फैबाथाय लांबाय माखासे गारबोलायबाय बिदि खालामनांगोन सोर गानोबा थ' बुरजा बासिगासिनो नै हिनजावा भिखारियाबो लाया बेफोरखौ नाङैखौ गारजोब दा बे बेरायगासिनो जोङो एकदम तामिलनाडुआव फैनाया बोसोर जाबायमोन फैसा थाइसेबो खामायनो हायाखै मना सोमबायना नै बे मनाखौ लागोन इन्टारेस्ट माथो मना सुक्रुबार हाथायाव जालाङो आं लासिं सिं